खुलुमबाय फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनैनि 19 जुलाइ 2020 बुधबार फैदो दिननि माखासे खौरांफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय चाइना हादोरा जोंनि बे भारत हादोरखौ माखासे मिस्टेकफोरखौ एबा गोरोन्थि जानायफोरखौ नायबिजिरनो थाखाय रिक्वेस्ट हरदों। चाइनिज एप्सफोरखौ बेन खालामनायखौ लानानै चाइना हादोरा भारत हादरनि फारसे गोख्रों दाबि खालामदों नायबिजिरनो थाखाय। चाइनाया बुंनाय बायदिब्ला चाइना हादोरा दासिमबो रावनोबो जोंनि बे भारत हादरनि डाटाफोरखौ फानफेराखै होननानै फोरमायनाय जादों। दा मा जायनायनोसै जेब्ला आपडेट फैयो नोंथांमोनहा आङो फोरमायगोन। लोगोसे वेस्ट बेंगलाव लकडाउनखौ आरोबाव बारायनाय जाबावबाय। 31 आगष्टसिम होनाय जाबाय। बे खौरांखौ वेस्ट बेंगलनि चिफ मिनिस्टार बिथां ममता बेनार्जीआनो फोसावनानै होदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय उत्तराखन्डनि सिटी पुलिसा सासे हेलमेट गानै मानसिखौ लाखिनानै खाफालाव बाइकनि साबिखौ बख'नानै बाइकनि साबिजों खाफालाव सुनानै होदों। बे समावनो बे खाफालाव थुजानाय सेंग्राया गोबां दुखु मोनो आरो बेखौ हस्पिटालाव लांनांगौ जायो। दा बे जायबा थुदोंमोन पुलिस, बे पुलिसखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जाबाय। जोबोर मोजां खौरां, बेबायदिनो मोननांगौ। माखासे पुलिसफ्रा बेबायदिनो गाज्रि खामानि मावगासिनो दङ आरो बिसोरनि थाखायनो माखासे पुलिसफ्रा बदनाम मोनगासिनो दङ। लोगोसे सुशांत सिंह राजपुतनि दैयाव सुशांत सिंह राजपुतनि बिफाया सुशांत सिंह राजपुतनि गार्लफ्रेन्ड रिया चक्रवर्तीखौ FIR होनाय जाबाय। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय रिया चक्रवर्ती। बेखौनो पुलिस केस होनाय जाबाय। जोबोर मोजां खौरां, बेनो जानो हागौ गुबै दायनिगिरिया। गुबुन खौराङा जाबाय राजस्थाननि धौलपुर होननाय मोनसे जायगायाव सासे 27 बोसोर बैसोनि आइजोखौ माखासे दुथांफोरा गाज्रि खामानि मावनानै एबा जिनाहारि खालामनानै बुथारनो नाजादोंमोन। थिग बे समावनो मासे सैमाया नुनानै सोंबाय थानायाव खाथिनि माखासे मानसिफ्रा फैनानै बे आइजोखौ बासायनो हायो। जोबोर मोजां खौरां बेयो। बे मासे सैमानि थाखायनो बे आइजोनि जिउखौ रैखा खालामनो हाबाय। गुबुन फारसेथिं जोंनि बे आसामाव जापानिस एनसेफेलाइटिस बेमारजों गोबां सुबुंफोरानो थैगासिनो दङ। दा बेनिखायनो नोंथांमोननि न'खरफोरखौ बा जायगाफोरखौ साखोन सिखोनै लाखिबानो जाबाय। नङाब्ला बे बेमारा सन्देरनो गोबां गोरलै जागोन। दा बेनिखायनो नोंथांमोनखौ आङो गुरै खावलायो, नोंथांमोना गाव गावनि जायगाफोरखौ साखोन सिखोनै लाखिबानो जाबाय। दानिया फैदो दिननि माखासे फिसा आरो गेदेर खौरांफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय महाराष्ट्रआव सानसेयावनो एबा 24 घन्टानि गेजेरावनो 7,917 सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बेनिनो गासै 282 जन सुबुंफोरा थैनांगौ जाबाय। गुबुन खौराङा जाबाय ISI, जायबा जोंनि बे बुहुमनि बयनिसायबो गेदेरसिन उदखारि हान्जा। बिसोरो उत्तर प्रदेशनि राम जन्मभूमियाव 15 आगष्ट खालि एटेक खालामनो नागिरदों होननानै फोसावनाय जादों। नाथाय बियो बेसेबां सैथो बेखौ जोङो रोखायै बुंनो हाया। नाथाय बेखौ निउसाव होनानै होदों बिसोरो उत्तर प्रदेशनि राम जन्मभूमियाव 15 आगष्टआव एटेक खालामगोन होननानै फोसावदों। नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखायो जानांगौ बे ISI खौ। बिसोरो जोंनि बे बुहुमाव गोबां गाज्रि खामानि मावगासिनो दङ। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय गाजियाबादाव गावनि बिसिखौ सिखाजों सुथारनानै सुइस गेटआव गारनानै दोनदोंमोन। दा बे दुथांखौ एबा बुथारग्राखौ पुलिसफोरा हमनानै लांनाय जाबाय। लोगोसे गुवाहाटियाव खान्थाल बेगरनि बेसेना गोबां जानायखौ लानानै गुवाहाटियाव थानाय रायजो राजा बिथांमोना गोबां दुखु मोननाय फोरमायदों। खान्थाल बेगरनि बेसेनखौ गरसेयावनो 15 थाखा जाबाय होननानै बुंलाबायदों। नाथाय आं दाखालि जायनाव सोंदोंमोन बिथाङाथ' सेरसेयाव 150 रांल'सो होननानै बुंदों। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब। बाय बाय।